हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय माने आङो दिनैहाय कानकायाव थांनो नागिरदों। कानका ना कनका ना केनका बेवहाय थांनो नागिरदों आरो एसे फट'शुट खालामनो थांनो नागिरदों। ओमफ्राय नै आङो बेबायदि देलायनानै फैग्रोबाय, माने मेकआपफोर खालामथ'वाखै, मेकआप मेन दंखायो दा खालामगोन। ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नै आंना ब्लाउसआ मोसौ फाफ्लि बायदि माने आं बेबायदि ब्लाउसखौ मोसौ फाफ्लि बायदि मोनो आरोना, बेनिखायनो आं मोसौ फाफ्लि बायदि होननानै बुंबाय। ओमफ्राय दाना आं बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। फैदो दाना सोर सोर आं फट'शुट खालामनायखौ नायो, आरो सोरबाफोर माने कानकाखौ नुबाय बायाखैब्ला आङो देखायलांसै। नुनायाथ' बहुत नुखाबाय जानांगौ, बहुत भिडिअफोरावनो नुखायो नालाय, अब्लाबो आंनि भिडिअआवबो एसे नायदो कानकाखौ। आंनि भिडिअआव कानकाया एसे बेलेग जानो हागौ नामाथाय। फैदो अब्लालाय आङो भिडिअखौ जागायलांसै। थुदो दाना गारिया खारदो, गारिखौ लाखिथ'दोंमोन, माने गारि खारनायाव रायज्लायब्ला बारा मोजां खोनायादि, बेनिखायनो गारिखौ लाखिनानै रायज्लायदोंमोन आरो। ओमफ्राय दायो बेयावहाय रावबो गैथ'वा, नै सिदा खालिसो, माने रावबो गैथ'वा, मुतु आरो आंल'सो दङ। रौतानि थांगोन सानै, ओमफ्राय दिरासनिया मा गामिमोनलाय? बाथाबारि। ओमफ्राय बाथाबारिनिखासो थांगोन। बे बाथाबारिनिया मेकआप मेन दिरास रामसियारिसो नामासो इसरा? दिरास रामसियारि। ओमफ्राय केमेरामेना मलेनखौथ' बयबो मिन्थिखायोना। ओमफ्राय बिनि मलेननि हिन्जाव, जोंखिनिया थांगोन आरो ना, गासै साबा जागोन। दाना जों थांबाय थांसै। थुदो जाबायबा दे जल्दि नै जों दाबो कानकायाव सहैयाखै। बेसे किल'मिटारसो जागोनथाय कानकाया? 50 किल'मिटार। हा 50 जाया न? 25-30 कानकाया जोंनिफ्राय 25 किल'मिटार नङाबा 30 किल'मिटारसो जागोन आरो ना। ओमफ्राय जों दाबो सहैयाखै। नै माने मानसिफोराबो बैयाव सासे दं नालाय, मानसिफोरखौ जमा खामब्लानो लेट जालाङो। जोंनाथ' थांनाया 8:30 थांगोन होनदोंमोन, ओमफ्राय नै दा 9 जाबाय, 9:30 जानोसै। ओमफ्राय थांबाय थानोसै जोङो। आं माबायदि फट'शुट खालामो, मा ड्रेस गाननानै फट'शुट खालामो एसे नायदो। ओरैनोथ' आङो दख'ना गोजासो गानखागोन, दख'नानि अनगा जेबो गैखाया। ओमफ्राय दख'नाफोराबो बोरायसो। आयौ सानदों जों बोरैबा नोंसोर गथ'फोर एदाव हरदों आरो। फिदिंनायलाय ओमफ्राय आरसियालाय आं केमन थांगोन गैला, थांलानो मा लादो प्लास्टिकआवलाय? सोर देलायग्राया नै आंना मेकआपमेना दिरास रामसियारि न नोंस्रा? रामसियारि। बिनि नामा दिरास रामसियारि हा, खिन्थु आं दिरास नामजों समायनाय मोना, टांके नामजोंसो समायनाय मोनो आङो। बेखौ टांके होननानै बुङो। टांके मा मैगं जाबखो? जायो फुङावलाय आरो माबा मोना खाम जायाखैनो होनबा? जानो होदोरा मा बेयावलाय? बेयावनो मोनफैबाय कानकाया। नोंसा न'आव फैबाय? बै थि लानांगौ दुब्लिसिम मोनाखै। आं दुब्लिथिंथ' न'फोर नुदों, ओमफ्राय बबे मोनसेया दुब्लिथि आरो सिनायबाला माखो? एमान लाजि आरो लेडिसालाय लेडिसबाबो लाजिनांगौ गोनांथियानो गैया। सिनायनायासो मोजांला। नै दायो जोङो थांगासिनो, जा स्पिड थांगासिनो, माला सहैगोन। नों कानकायाव थांनो थाखायमोन? थांफेराखै? आं खेबनै जासिगोन। ओमफ्राय खेबसेयाव बारा मोजां जाखांलाबाय नामा? जाग्रा गैया। फै मा जाग्रा नांगौ बेयाव मोनजाखायोना। सरासतिनिया नालाय। सरस्वतीना लोखि। सोर लोखिलाय? आङो लोखि जानानै थाखाय जानो होनना बुङो आरो। आलि थाब खालामना होबानो जाबाय आरो। खोनसेयावनो केटेब साफायबानो। एसेल'सो सोलायनांगौ ना। खामखागोन आङो। खामफाबाय दा देलायनायावबो एसेबां देलाया, बिदिनो सिम्पोल देलायगोन आरो। आं
आंखौ सिम्पोल थाबासो मोजां नुयो न' लोगोफोर नै दायो जोङो रौता थांगासिनो रौता मोनहैथ'वाखै मोनहैसिगोन मलेन आरो मलेननि हिन्जाव बेसा बोराय-बुरैखौ लांफागोन जोङो मलेना केमेरामेन माबानि बायदि जागोन नामा नै दायो सामब्राम होबा नै दायो थाव सेरबाय आंनो बिदि खालामनो माथो Ini apa pas ya? Ini spray apa? नङालै आं एसे एवफ्रामना लाग्रोबाय नै जोङो हाजेर स्कुल मोनबाय नो ओमफ्राय नै जों बे लामाथिं सफैगौमोन आरोना बै हाटखलाथिंजाय फैनाय होनबा नाथाय जों हाटखलाथिंजाय फैयासै जों दायो हाटखलाथिं थांफिनगोन नै रौता मोनफैलायबाय रौताया नै जों रौता मोनबाय रौताया आं फैब्लाथाय जा मोजां मोनखायो खोमा आयै अनजि इउटुबार फैलायबाय आंखौ भिडिअ लाफालायसिगोन होननानै अबेसे नंगौ मोजां मोनमारो रौताया आंखौ ओमफ्राय मानसिफोरा मा होनो जों दायो रौता मोनफैबाय ini kan ini ओमफ्राय रौतायावहाय केमेरामेन आरो केमेरामेननि हिन्जाव मलेन आरो मलेननि हिन्जाव बिसोरखौ लांफानांगौ नालाय मा बुस्थु बे Ini apa ya? Putra. मेकआपआ Seperti ya. आंनिसो न' मलेन आरो मलिनि फैगासिनो दङ दा मालिकआ ओइ जना थानाया मास्टारमोन रिटायार जाबाय Injingannya. जा मुथुखौ फानसेबो नुवाखै मुथु देलाय हायना मुथु नालाय मुथुखौ जा गोसोम नुखादों आंजों थाफानायखाय आंबोथ' एसेबां गुफुर नङा नंनाया ओमफ्राय मानो एसेबां गुफुर नुदों ड्रेसनि थाखाय नुदों खोमा न' मुथु ओरैनोथ' मुथुआ दाउनाव लालै दाउनाव दा बेखौ ना गुफुर नुनायखौ लादा लाजिसे मुथुथु साय दहायनो ओंखारना दङ होनना बुंनाया थखाय हरनायसो दा Oh no, ada lena jalan थांनायालाय बेखौ ट्रेकिंआव ओंखारनासो थांबाय दां लन्द्रायना सोरो लन्द्राय gitu udah boleh एसे गुफुर नुदों आंखौ ओमफ्राय खोब मोजां मोनदों आरो गुफुर नुनायखौ मालाबा मायाबा ड्रेसजों जा गुफुर नुखायो आंखौ ओमफ्राय ओरैनोथ' मोगथाङाव एसेबां गुफुर नङा मबाइलाव बार एसे होनाङामोनलै गन्थङा जि थुनु मोनखायो आंना होथेनाला गन्थङानो नापेपेखायनो जा गगाल' मोनो मालाय गन्थं गोलावफ्रासो बारा गगा मोना दां दे Lo sini aku karena ada yang mau kayak लेथ्राफोरा ग्लब होखायो गन्थं हंलायासो गगा मोना आरो गन्थं गुरुङाव बिराद खोमोन थानांगौनो होमबानिया बारा गगा kita मोना saya kemana ya आंनाबो बारा गैया बिनिखायनो जा गगा मोनो थिखाबाय थायो नोंबो गगा मोनबाय थायो नामा देले माबाखा आंनाथ' दा गोजां बोथोराव 6 मास टाइटेल बायदिसो बियो बुस्थुआ आंना थाफाखानाय लोगोआवहा टाइटेल आंनावबो टाइटेलानो होनना बुंजायो माबायावल'सो गरम बोथोरावसो माय होनांलालै सिखौ आरो नैबे मोनसे आरो गरमाबो गरमदि खोमसिसिनो हरसिनदों स्रां नुसिगोनदां एबार bismillah anak macam mesti kacu tanda kali berin dulu kufur kan Serang udah nana kan? Bisa deh. Nek serang udah nana kan? Nusabdeng na. Nusabdeng na sama. Sampai lima. जोंनि रौतानि बाथौ मन्दिरखौ आं एसे देखायगोन दे लोगोफोर रंफोरनियानो बारा नै रौतानि बाथौ मन्दिर बाथौ थानसालि खेराइसालि फैबाय औ फैबाय मा मैगं जाबखो मैगं जासिनाखै जों रुटिसो मैगं जायाखै रुटि आन्था जादो मैगं जायाखै मैगङा दालि थामसो जादों फोरो केमेरामेना फोरो मलेन नार्जारि फोरथाय ए हाय नै बियो केमेरामेन मलेन नार्जारि एक्टरबो सिंगारबो डाइरेक्टरबो एकदम मायाबाबो ओमफ्राय नै बियो बिनि सना फिथर बिनि गार्लफ्रेन्डबो सना फिथरबो हिन्जावबो बुरैबो गासैबो ओमफ्राय नै जों गासै 6 जन जाबाय दायो थांगासिनो साबाल'सो हिसाबा जाबायलै हिसाबा फुल जादों सासे बारा साननाय Ile, केमेराजों 6 जन जाबायना औ नुदोना नोंसोरखौ गासिखौबो हाय होनदोब्रा मा कपिराइट जागोनलाय गितफोरा बोरैबा आं गोबाव टेन्टआवलाय नङा इसोरखौ जों दायो थांबाय थानोसै नायलांदो बिदिब्ला जों थांबाय थानोसै नै दायो जोङो हाटखला बारबोबाय ओमफ्राय दायो जोङो राइन' धाबा मोनसिगोन आरो ससे थांबावनांगौ आं बेखौ लाना साफाय जागौमोनलै बिबारखौ ओइ देलाय लांनि हा दङ आरो
नामा थागोनब्रा बेफोर गैयाबालाय मारै जुथागोन नङा होमबा औ बेफोरजोंसो समायगोन नै रायन' दाबा मोनबाय बेयाव आङो सम सम बेदर जाफैबाय थायो जोंहा न'आव बेदर जाया नालाय बानायनाय दिदोम दिदोम एथ'बो बानायनाय नामा जाबाय मेक्सिमखौ बाहेराव खालामबाय औ मा होनो बे लेपटपाव बिदि मिउजिक बानायनायखौ एडिएम मोनि थाबसिगोन कानुका मोनि थाबसिगोन ओइ टांके Tangkene. टेन्टावबाय नामा बे टांकिया टेन्टावबाय नामा टेन्टावदो नामा टेन्टाव गाबाय दे गित दामना हो उन्दुदों खारिनि गावबागाव फोरमायलायदो मादि लागोन बिथि एक्टर बिथि एक्ट्रिस ओमफ्राय आं गेजेराव मा होनगोन आं अनजि मादि लागोन देलाय खिथालाय माहाय एसे गावखौ एसे नायना फैखानो थिनदों आङो नायनायानो आंना मोनब्रै ना मोनबाल'सो मोनबाय आङो ओमफ्राय आरो लकेसनजों हिसाब जायो दे औ मोनोलै हायलाय जोंहा टांकि दंखायोना न' टांकि न' टांकि न' जादाव गैया टांका बेखायनोथ' एदावदो आङो नोंखो टेन्टावनो ओमफ्राय मानो गुजुबाय थादो कर'ना जादों नामा कर'ना सुदो नामालै मुलि जायाखै मुलि जागासिनो लाखाबाय थायो दाबो मुलियानो जोबनो रोंला कर'ना आंबो दाखालि जा गगा मोनखादोंमोन ओमफ्राय मुलि जानानै माहाय हामबाय ओमफ्राय आं दाबो जाना फैबावदोसो न' लोगोफोर लोमजाबा थाब मुलि जानो नांगौ नङाब्ला बारा जायो आरो बारा जाब्ला बोरैबा कर'ना हमजाब्ला आयै न'निफ्राय लांनानै दिनै जाब्ला आयै अन्थाव बाथाव न' लोगोफोर बेखायनो एसे लोमजानायावनो थाब मुलि जानो नांगौ न' देग्लाय लोखि फुजाबोथ' जाया न' गथ' लोखि फुजाबोथ' जाया नै दायो जोङो गारि थाव सोना लानोसै एसे माने लामायाबो एसे गोजान नालाय थावफोरखौ सोना लागानोसै होमबाबोथ' माहाय गोजान ना 30 किल'मिटारसो जागोन गोजान 30 किल'मिटार जागोन आरो न' ओमफ्राय ना आङो बे ब्लाउसखौ दाखालि सुहोदोंमोन ओमफ्राय सुस्रायासै आरो माने दैजों सुवासै आरो ना माने मेसिनाव सुहोदोंमोन आरो ना दर्जिनो ओमफ्राय दैजोंबो सुनांगौमोन ओमफ्राय आं दैजों सुवासै आं गगा मोनदोंमोन नालाय ओमफ्राय दै गुसुफोरखौ एसेबां दांबाय थाला बारा जाबाय बायगोन फट'शुट खालामनो मोननाय नङा बिदि साननानै आङो सुवासै आरो ब्लाउसखौ दैजों सुवाबाबो गानजायो न' गासै गावदांदां नुदों आरो नंथारि महरखौनो नुखायो नालाय नुवाखै होमबा ओमफ्राय आंखौ बिदि होननानै बुंलाय मानसिफ्रा नोंखौ भिडिअ माथो मोदोम गोनां नुसोयो होननानै ओमफ्राय मोखाङावलाय माथो फिसासो होनो नोंखौ अबेसे आङो मोखाङाव एसे फिसायानो आरो एसेबां गावदांदांबो नङा मोखाङाबो एसे फिसा ओमफ्राय एसेबां गुफुरबो नङा आरो ना एसे सोमज्रोज्रोसो न' रायजोफोर न' ओंबो होननाबो होआलै जाफ्राबोसोलाय ओइ मिसा गुफुर नङा गुफुरद्राय नङालै माबाजोंसो नुदों ड्रेसफोरजों नुदों सान्दुंजों गुफुर नुदों देरेसजों माला मोनो गुफुर नङालै गावदांदां नङा थेलेबलेबसो केमेराया बारा थगायनो हायाथ' ना केमेरायाव बांद्राय नुयो नाथाय बांद्राय नुयो इसोरखौबो नाय होमबा खाथियाव लांबा गुफुर नुदों नायलाय होमबा नुदोंना नुवाखै नोंसोरखौलाय गोसोआवसो नुखादोंमोन नैबे मिस्टार टांके नुमारगौ गावदां नुमारो खाथियाव गावदाङो नैबे बोराय बुरैखौ एसे नायना ला राधा कृष्ण बायदि खामालाय खुलुमबाय नहीं है बे डायलग होनबा मायाबा फंसे डायलगथ' आरो मा होनो डायलगा नै बिथाङासो गोरों नै बिथाङा दिनै होनाय फंनैसो मा बुंनांगौ माखौबाफोर होना मा होनो मायाफोर डायलग होआलै डायलग गैया मुख्रा मा होनखो माला सहैगोन जाबाय आङो फट' साफाय जानो लुगैसोबाय लापेपेबाबो साइज गैयाब्लाबो साफायना दोननोसै गांनैसो देनां बुरै जाबा नायनांगौ सिख्ला समाव माबायदिमोन देनां बुरै जाबाथ' नायनो हागोन ना जाहा मुथुनामबो लानो समायो समायनाया ओमफ्राय मोखांखौ नायबा अखाफोर नङाब्ला अखाफोरखौ लानो समायगोन न' गावदां आङो
अखाफोरखौ खोन्थान सिदां लोगोफोर समायगोन ना समाया कमेन्टआव खोन्थाहरलाय जुदि समायगोन होननानै बिजनेस मानसिया बुंब्ला आं अखाफोर खोन्थान मारगोन आरो हा Orang abir. नै दायो जोङो अरां मोनफैबाय माने आङो अरांखौ भिडिअ'आव लानोनो मोनथाराखैमोन नै दिनैसो फार्स्ट टाइम अराङा आंनि भिडिअ'आवहाय माने अरांथि फैया गोबाव जाथारबाय ना ओरैनोथ' गोदो अराङावनो थायोमोन माने आं अरां कलेजावनो फरायोमोन नालाय नै बिदि थायोमोन जोङो बारबायसो ओमफ्राय बारलांबाय र' आंनि कलेजखौबो एसे देखायलांसै अरां कलेजखौ एग्जामबो जासिगोन औ माने गेटफोरखौनो देखायलांसै आरोना कलेजखौ नायनोब्लाथ' हाबहैथारनांगोन नालाय बेनिखायनो गेटनिफ्राय देखायहरनोसै 1 2 3 गो जल्दि नै मोनथारसै नै बिथिंजाय फोरो थाबोबाय एसेबां मोजां नुद्रायासै माने आंहा एग्जामबो जाखासिगोन नालाय एग्जामाव फैब्ला मोजाङैनो साफायनानै देखायनोसै आरोना अरां कलेजखौ दाना जों थांबाय थानोसै कान'का सहैब्लासो लानोसै आं भिडिअखौ जायगर हारिनि ओमफ्राय आं उल्थासो मोनफैबाय माथो जों ओइथिं फैनायमोन नामा खनसे नै जों दायो कान'का सफैबाय कान'का ना केन'कालै कान'का ना केन'का माने माबायदि होननायसो जाबायना जों दायो कान'का सफैबाय ओमफ्रायो सान्दुङा जा गोसाखा ओमफ्राय आं दिनै फट'शुट खालामनायाव आंखौ मादि नुगोनथाय सान्दुङाबो गोसाथार मोदानजोबसिगोनसो नामाथाय दा साफायग्राफोरासो माबायदि साफायसै सायहें लानानै नायनांसिगोन आरोना जायगाखौ सायहेंआव लानांसिगोन सान्दुङा गोसाद्रायथार आङो दाखालि बावैनो फैनो गोनांमोन नाथाय अखा हाना होबाय बिनि थाखाय फैनो हायासै ओमफ्राय नै दिनै फैबाय आरो सान्दुं दुंना होबाय मोनफैथारबाय जोङो र' दाना आङो दाना देखायफिननोसै फैदै गसाइ प्रभु सान्दुंखौ एसे खोबना लाबा जागौमोन फोरलां खाना एसे बोस्रोदलायनानै फैदोंमोन जामाव मावबाबो बारजोंनो बोरैबा जाफिनबाय Taralay na entrance हाबनायानो दे नै जों हाबबाय कान'का बारियाव बारियानोखा बियो सोरानबा बारिखासो अर्गेनिक फार्म नैबेफोर लामाफोरावबो मोनसे लाजागोन न' थाजिमनो फट'खौ थाजिम फट' शुट होननानै बेयावनो दोननांगोन माबाखौ लांजागोन लांगोन गारिखौलाय बेयावनो गालांनाय माथो खनसे नै जों दायो गारिखौ बेयावहाय दोननोसै बेबा मा बिफां लबर नामा न' लबर नै जोङो मोनफैबाय कान'का ओमफ्रायो कान'का सफैबाय ओमफ्राय गारिनिफ्राय दायो ओंख्लायनोसै ओमफ्राय ओंख्लायनानै कान'कायाव थांनोसै फट'शुट खालामनो थांनोसै मेंबोखाबाय माथो लामायाबो गोजान मानि ना मेंनाय मोनबाय जोंना मेकआप मेना नै जाक्का रायलायखायो गोबानो ओंखारदोनो अलेलेनो मानसियानो जाथारा माबा गाबसेनांगौमोन ha नै जोंना मेकआप मेना जा मोजांखा मालाय आंनि बेगखौ लानानै होदो ओमफ्राय मानसिया अबस्था गैला मुंग्रुग्रु जागासिनो नै पिपि टेक्सि गारि माबा गेलेग्रा गोजासो मानसिफ्रानो गेलेग्रा गोजासो एखे जोलैनि मानसि याव लाइकि बानायनाया बायनिफ्रायनो खालामनाय आङो थ'
Betul. Apa itu? Ayo. Gurumtar sandung gesaब्लाबो मान गन्दा मान गोजानलाय लांबाय आङो माने बे कानुकाया मोनसे सोरहानि बा बारिसोमोन नामाथाय ओमफ्राय बेयावनो बेबायदि खालामबाय नामाथाय जा मुतुआ हारसिं जाबाय आङो मुतुखौ नेथ'नोसै दसे मुतुआ ओइ नै थाबायबोगासिनो फुरु ओइ नै आं नुहुरलायाखै ओइ खनसेबाबो खनसे नुजानो हायो ना मुतु हाय मुतु don't care mutu जा मुतुआ नायलाय जा पिंपल थाबायना खाना Bila bongkang ni semendang. Oi ke bani aku menjung faiba. Nah, dia malu bani sekarang. Lana gendol lasau, goram jagan na. Nah, swimming pool. Ang dugi lang ganda biau hai. Oi ciao bicara bria. Yang fai biau dai sros goli ciu men, mazak tai. Dugi gra, tak dugi lang ba. Ini terzai nama. Biau dugi gra hasil. Swimming pool kenapa? Sima fulang. Omprai नै बैयावबो गाखोनानै खनसे फैगासिनो बेनिफ्राय एसे बांद्राय साफा नङा फिसायालाय आरो ओरैनो आरो साइजनि बैयावबोमोन ओमफ्राय बैखौ इदि खालामस्राबाय मायो बियो गोबावानो जाबाय 10,000 नङा दाम खमनिसो 7,000 नामाथाय दाम खमसोलै मबाइलनिफ्राय मानो एसे दाम नांगौ न' जे एसेबां दामनि लाजाया माहाजोनबो नङा नालाय न' माहाजोन मोनबासो देनां लानोसै दामनिखौ सान्दुङा अयथासार गोसा दङ ना मोनगोन दा मोनफैबाय कानका टुपि हायोनब्रा माहाय हाय मोनफैबाय दाना देलायनोसै ओरैनो बे निकनेमसो आंनाबोसो निकनेम दङ दा इयो नङा खानायखौ दा खनसेयाव इदिनो लाथ'नोसैदां ओरैनोथ' लास्टाव खालाम जों दायो देलायनोसै बेयाव देलायग्रोयो बेयावथ' नङा बेयावथ' मा सालोङो दे बेयावनो रेडि जानो हायो एसेबा बेजोंनो लागोनबा फार्स्टआव होमबालाय बेयावनो रेडि जानो मोखांनि खालामग्रोनो आइथिं खालामनो हागोन सा लोंसै दायो जोङो ओमफ्राय दा फट'शुट लानायखौ एसे देखायलांसै लकेसनखौ नायना लानोसै दोनथ'नोसै दे लोंफैदो बैयाव सोबाय एसां बुरजा खामलालै लानांगोन ना गरम मोनसोबाय सान्दुङा गोसाथारना Inilah buat aku. Kalau ketiga dia Sob deh, miramis na. Itu izin naring jantung ya lagi ayo ini menang 100% Mari. Jangan siang. Terus bye. Ang dah kamu pilih. Jangan sih. Siapa Lina? Tak salah kayak ini di berani kan? Berani kan dia. Gede